nơi khi khỉnh khóm nè Vin cà phê mà là cho đào dương này về đây gặp Hello lover, welcome back to channel. Ntham ko ni bikal channel boy ko bor hanai thabai phai jine jang phai jai bai dinkhiya baganong mai bai dongphai bai ma mi phidang phai ise khabai जोङो गाबोन बेंगलर थांगोन नालाय गाबोन सानडे गाबोन जों बेंगलर थांनो थाखाय दिंखियारि खाखाबाय ओमफ्राय जों थास' आथिं गासिखौबो खाजोबबावगोन माने जोङो लांनो नागिरदों नालाय बाहाय माने जों शुटिं खालामनो थांनो नागिरदों नालाय ओमफ्राय बिसोर जाहैबाय दिंखियारि बिहरदों ओंखायनो ओमफ्रायथ' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबसिम नायबानो जाबाय थ' लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै थास' आथिङा मोनलायबाय The next day. Hello लोगोफोर गुड मर्निं ओमफ्राय दिनै जोङो तैयार जाजोब्बाय आरोना बेंगलर थांनो थाखाय नै गासिबो रेडि जागासिनो आरोना फिल्म शुटिं थाखाय थांनो नागिरदों ओंखायनो जोङो माने अपेनिं खालामनो नागिरदों आरोना जों दा बेंगलर थांगोन आरोना शुटिं खालामनो थाखाय माने बाहाय मानसि बांद्राय गैया नालाय ओंखायनो फाइनली लोगोफोर मेजेस्टिक मोनबाय आरोना नै फाइनली सफैबाय जोङो लोगोफोर जायगानि नामखौथ' गोसोआव गैया जा ट्राफिक का oh my god नामखौ जोङो दा फैदों जाहैबाय नाइस रड गलराथिनो नामा नाइस रड गलराथिनो नामा आंथ' मिथिया जायखिजाया बिसोर खोन्थाबाय लोगो मोनबाय नै आजाया आजा नै मालाय दख'ना गाननानै थास्लायदों हा सान्दुं थाबायबायनो गरजोब्बाय आंहा नै न'आ बेनो खोमा बे न'आ थालाय ना थक गई हूँ ना मैं oh my god Hai Lene ở đây mà hai rồi Lene như bị gì đây Kevin rồi này cute đi rằng đi ra ngoài các cái chính xả lâu lên được finance सफैबाय नै बेनो बिसिना दंमोन सनिया हायनायबो lagi दे बे आजा क्यों है ना बहुत ही कमेंट बॉक्स में बताओ क्यूट है कि नहीं बहुत क्यूट है ओइ सासे आब' दंबावो आरोना चाय पियेंगे दा गोजौआव फैदों आरोना नै
माबायदि जायगाया थैबायलै सान्दुङा मोजां गाखो जा साइज ने नायनोबा आजों दिन्थि बारनानै जोंहा आजाजों साथामजों पानिपुरि जानो थांनो नागिरदों आरो मा जासुलिफ्रा जाखुबैसो आरो मा दखान मोननाय लोगो लोगो जों जुमब्राया जा गिदिर गिदिरथार एकदमबारे जाथावनो सयथिबो पानिपुरि गैया ओंखायनो आइसक्रिम जानांसिगोन आरो ना नागिरबा मोनाखै जों गारि मेला जाजोब्बाय जानानै माने जों दासो नागिरो पानिपुरि मोनबाय आरो ना दहाय खुलियाखैमोन ओमफ्राय दा खुलिबाय न'आ बाहायनो बिसिना डाइरेक्ट पानिपुरि न' डाइरेक्ट जों दा जानोसै आरो ना लाबोजोब्बाय पानिपुरियानो जोंना आजाया जुस रानदों आजायानो रानजोबदों आरो ना पानिपुरिया दायो देलायखांबाय ओमफ्राय शुटिंनि थाखाय रेडि जागासिनो माने सनिया दा फैयाखै ना बाजाया दहाय देलायाखैमोन दा देलायबाय नै जा साइसखा जोंनिफ्राय जोंनिफ्राय नै जोंना ओंखाम खुरबाय जानानै थांसिगोन आरोना जोङो दा जों दाउजों नै जानोसै आरोना खुमब्राजों अमाजों सनिया सान्दिया मोनहा ओंखाम जाबाय लोगोफोर दा जोंहा लाखांबाय नै ओंखाम जागासिनो ओमफ्राय नैबे दालि अमा अनलाजों दाउजों नैबे लोगोफोर नै जागासिनो दा जाना हो गोसो गोथार फावथुम जालायथारदों नै सनिया जाखाबाय बेना दाउदै जानाया हेफाजारना सिग्लिजोब्बाय नै दाउदैखौ हनै गैला नै बिबाजैयाबो जागासिनो दङ नैबे बिमादै Wow, super. Wow. Ush. Tinjalah ya. Ada di tiap mana live ladang Facebookआव ओमफ्राय जों दायो थांसिगोन आरो ना थांसिगोन जोंहा मोनागुलायबाय आरो ना मैगं गथ' ना जानो ना खांख्राइ जानो ना खासेव जानो ना मा जानो ada nama kan doain mako ini जों दायो माने बिसिनि कम्पानिखौ नायनो नागिरदों आरो ना ओमफ्राय पेपार कम्पानि आरो ना दालाय हटेलाव फुगारा होमबा दालाय लास्टाव ओंखाम जाखांनानै दालाय आखाइ फुगारा होमबा बे कम्पानि आरो ना बिसिना ओमफ्राय नै एकदमबारे न' खाथियावनो दंथारो आरो ना ओमफ्राय आथिं मोनसे गैया नै जा मोनसे टेस्टआ बहुत क्यूट लगता है orna angko demai baidi kontak usna ngai kya माबा लादों usna pengai kya माबा दानस'दों अपारेसन खालामनायखौ जों नंगौ आयो आखाइ थांसिनि आखाइ थांसि माबालै आंनि दोमैखौसो गोसोखांलायबाय नै कम्पानिया बिसिना बाय गासिबो बिदि खालामजोबो आरो ना नै एलाय नै आखाइ फुगारग्राया बिदिनो आरो ना मेसिना नायबो नै पेकिं खालामनाया बैनिफ्राय फैयो साइज ब्रेड जैसा दिख रहा है ना बिसोर बिदि खामानि मावो आरो ना नों स्पिड होबा स्पिड जायो आं स्पिड बाना गिदिङो ब्लेडा गिदिङो आखाइफोरखौ थेबनांगौबाथाय टेस्ट जायो मोनखाया आंनि दखौ मोना आखाइखौ मोना एम्बुजों होनायखौ
स्पिड बा ओमफ्राय बिदिनो मेरला मेचिन दं आरोना ने बे गासिबो बिदिनो गोजा बे बै जोंनिया इनिफ्राय सब मेचिन नैबेखौ सलायो आङो बे मेचिनखौ बै मोनब्रैया सब मेचिन ओमफ्राय बे गंथामा फिसा आरो ओमफ्राय ना खेबसेनो इमारजेन्सि बा नैबाव सुनो हायो बे ब्लेडनि ओमफ्राय गोलाव गोलाव फैयो ओमफ्राय बेखौ हायो आरोना बे गोलाव गोलाव फ्रेम फैखायो ओमफ्राय बेखौ ओरै हास'हरनाय जायो बे ब्लेडजों ओमफ्राय ओरै थांबाय आरो गावबागाव ना एसे मोनो औ जोंना 7,500 स्टार्टिं सिगाङाव 4,000ल'सोमोन ओमफ्राय बारायनानै ला इदि थिखांजोबनो हायो आयौ हाजा औ बेनो लाबोखायोना आरो थिखोलाय आजा थिखा जोंना आजाया मावनाय उन्दैनिफ्रायनो वाव बरिया बरिया आय गोजौ मोना जुला लाबोफाबावो होनो बेया नांला मा होनो बे आरोना